Overflow hair mobile para mau display na para mau. Gue pandang lagi. Biyw kan, dari ini Biyw no kan. No. Tuh, ayam burung deh, sini mau. Vlog skip ding. Jangan lagi kayu. Action. Oh, lagi deh. Dah kan aku sudah mau deh. Action. Kenapa bang dia lihat mai? Bye bye. Oमफ्राय नोंहा मा लाखो जोंसो? मा लांफैदों नोंथां? ओमफ्राय मा लांफैदों नोंहा जोंसो? पुलिस मिलिटारि साख्रि मावनाय हौवाफोरजों सिमां सुजुदों नामा? बिदिसो बुंनो लेंहरदों आरोना नों आंखौ? Action. औ आइ बाबाबो गैयैखायसो न'आव फैनो मोनखादों माबा? न'आव गैयैखायसो फैनो मोनखादों। आंनिबो दंखायो नामा दा लगालाय? औ आइ बाबाबो न'आव गैयैखायसो न'आव रायलायनो फैनो मोनखादों आंलाय। थौदो बिदिब्ला? थौदो बिदिब्लालाय। होमबा ओंखारलांबाय ना? सरि दे। आं लिंहरबा खोमसि नुयैलायबाय नै ओरैजाय। Action. नंगौ आयै आरो बेफोर गासिबो नोंसिनि साख्रियाव लाबजामादै नागिरनायनि सायाव जोब हो सिन्था खालामनाय गास नो फिसौलाखौनो दे नों जेबो सिन्था खालामनाङा Action. औ आयै र' ए बेनि आखला बेबायदिसो बेखौ जों माब्लाबा बेबायदि जागोन सानाखैमोन र' बेनि सायाव मा Action. है आं बे गैजा रोङैनि फिसानो हरा माथो Action. मालायफ्रा साख्रियावला कन्ट्राक्टफ्रा फिसाय नागिरो नोंहा बे जोंसारखौ Action. बहा हरखो? Action. जायाखै Action. मादै बिदि दाबना प्लिज मोजां मोनलायनाया मोननै गोसोजों गोरोबलायनानैसो लाफिन दे आंनि माबानाया जायाखै महर मोनो। मोजां मोनलायनाया मोननै गोसोजों गोरोबलायनानैसो महर मोनो। बेवहाय बुरखालायनायनि खोथा फैया। बेहाय बुरखालायनायनि खोथा फैया आरो बेहाय मा होनो मोजां मोनलायनायाव दोहोनि गोरोबनि खोथा फैया। Action. बेवहाय बुरखानायनि जेबो खोथा फैया आरो मोजां मोनलायनायाव दोहोनि गोरोबजों जेबो सोमोन्दो फैया। Action. बिदिसो ना समायना नोंनि आखला नों आंखौ फाग्ला जानो गिनाया Action. र' नोरैमोन नामा नै जोंना समायना हाबा जानोसै समायना जोंना हाबा जानोसै दिनैनिफ्राय डिस्टार्ब दा खालामखासै जाबाय आरो डिस्टार्ब खालामबावोब्ला नोंखौ सेंग्रा बिलाइफोरा बुथुगोन आं दे Action. नै जोंहा दिनै Action. समायना मा सानखो नों नायगोन आंबो नोंखौ आरो नोंसोरखौबो नायगोन आंबो दिनैल' गोरिब नङा उनावबाबो आङो माहाजोन जागोन। Action. समायना मा सानमारखो नों जेनेबा बिसोर आदै मादैमोन बुंनाया नंमारगौ नों आंखौ गारनानै आरो बे हौवाजों साख्रि लामारसै बिसोर आदै मादैमोन बुंनाया नंमारगौ नों आंखौ गारनानै आरो बे हौवाजों साख्रि लामारसै बिदिनोलै आदा हिनजावफोरनि गोसोबाथाय